फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बिपिएफ दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों। दिनै एबसुनि साब्रै सोद्रोमाया बिपिएफ दोलोखौ मदद होफैयो। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै बिपिएफआव जयनिं जायो। क'क्राझार आरो चिरां जिल्लानि साब्रै एबसुनि मावथिफोरा मावख'आरि महरै बिपिएफआव हाबफैदों। बिसोरनि मुंफोरा जाबाय डक्टर दैमालु बसुमतारी, जामदुवार फरायसालिमानि लोगो बिबुंगोरा, इग्निटुनिफ्राय पिएइचडि डक्टर धनन्जय नार्जारी, नेहुनिफ्राय पिएइचडि आरो आसाम मुलुगसोलोंसालि एबा मिरु मुलुगसोलोंसालिनिफ्राय सिजौ फरायसालिमानि गोरायुं डक्टर सुनजित बसुमतारी, मसलपुर बाक्सा पिएइचडि, बिथांमोनजों लोगोसे त्रिपुरा मुलुगसोलोंसालिनि पिएइचडि फरायसा बिरबाय बसुमतारीआबो बिपिएफआव हाबदों। কি হে দেও ফুলৰ খেতি দেখোন ধুনীয়া হৈছে। পিছে মাটিডোখৰ নিজৰ হ'ল নে নাই? মানে মাটিৰ পটা পাইছানে নাই? ক'ত মাটি পটা দিবহে? এয়া দেখোন মৰা হাঁহক পাতি পাৰি হগুৱাৰ নিচিনা কথা হ'ল। পটা দিম বুলি ফাঁকি মাৰি ৰঞ্জিকি ৰজা হ'ল। এইবাৰ নহ'ব, একেবাৰে নহ'ব, বুজিছা? ফাঁকিবাজৰ ফাঁক ফুক আৰু নচলিব। ফাঁকিদাৰক ৰুধিবলৈ জনতাই বিপিএফক ভোট দিব। বিপিএফৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ।